बिराद हिट माथो जोंना सेंग्राफ्रा मोसाग्रा दंना गैया मादैमोन दंना गैया मोसाग्रा आं खिन्थु मादैमोनखौसो बांद्राय नागिरहरो खिन्थु मोसाग्रा दंना गैया ना खावख्लुम गोजांनानै जिरायबाय थागोन ओंखाम जाना फैदों फैयाखै हा देलाय खनसे आखाइ दिखांलायनायना बे गामिनि रायजो राजामोनखौ गामिनि नङा बे जायगानि खनसे आखाइ दिखांलायनायनाय आं मादैमोनखौ नै मोखां सोम सोम नै लाजि गुसु नाय गासिबो नायनायनि होमबालाय बहा मोसानो बिसोरलाय नंगौना नङा सेंग्राफोर दे जेबो नङा जोङो हाबाफारियाव जों आवगायलांदिनि गोजोन्थों আমার কারণে কিং হয় হয় না থ্যাংক ইউ Thank you.